खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव दिनैनि मोगामोगि आयदायाव आंजों लोगोआव दङ आलायारन थिएटारनि बे बोसोरनि सोलिफु गावखौनो राफोद सासे महरगिरि हिसाबै सारा बडलेण्ड बा सारा आसामनि दाब दाब जायगायाव बर' हारिजों अनसायजानाय महरगिरि बिथाङा आंजों दङ तो दिनैनि बे जा सुंद' बिबुंथियाव जा मोगामोगि लागोन आं बिथांजों बेवहाय बिथांनि भेलुएबल बिबुंथिखौ मिन्थिगोन बिथाङा दिनै बेसेबां बोसोर बे बर'नि थिएटार जगतआव थाबोखो बेवहाय मा मोनदांथि मोनबोखौ लोगोसे थिएटार जगतखौ लानानै बर'नि हारिमुवा बेसेबां रोखा बेरखाङो बेखौ दिनै सावरायनो लादों खुलुमबाय आदैखौ गिबियावनो महिलारी वाइड एंगल चेनेलाव नोंथांखौ बरायबाय गिबियावनो आदैखौ सिनायथिखौ होनो खावलायबाय बे चेनेलनिसिम आंनिफ्रायबो साबायखर बावनाय थाबाय गोजोनदों आंनि एड्रेसा जाबाय आं मुस्रि पद्मधर बसुमतारी गामि बैष्णवपारा पस्ट अफिस रुपहि जिल्ला बाक्सा तो आदैया दिनै आलायारन थिएटाराव गिबि बोसोर बेनि सिगांनो आं उन्दै समनिफ्रायनो नोंथांमोननि जा सोरां मन्जु थिएटार बेखौ गोबां जायगायाव नायदों मोजांबो मोनदों आरो दिनै थिएटार जगतआव थिएटारनि माबा दुनियायाव नोंथांखौ सिनाय रावबो गैया दिनै मोगथाङाव दिनै नोंथांखौ बे इउट्युब चेनेलनि जोहै नोंथांखौ नुनो मोनदों माने माखासेयाथ' दिनै माने थिएटारनि स्क्रिन जा स्टेज बेखौ बुंनांगोन स्टेजावसो नुबोदों तो दिनै नोंथांनि गासै जारिमिनखौ जों मिथिना लागोन जे थिएटाराव माबायदि मोनसे प्रब्लेम सफैयो माबायदि जेंना सफैयो स' आदैया गिबियाव दिनै थिएटार जगतआव बेसेबां बोसोर जाखो नोंथां आगान होनाया आं 46 बोसोर जाबाय 46 इयार तो मटा मटि बुंनो थाङोबा गोल्डेन जुबली बुंनांगोन आरो बोसोरब्रै थाङोबा माने 50 इयार्स बा माने गोल्डेन जुबलीखौ मानो हागोन आरो ना तो बेजों समरा समब्रि आदैजों समरा समब्रि 46 इयार्सनि जोंनि जा बर'नि थिएटार आं मिथिनोथ' सोरां मन्जुआनोसै सोरां मन्जु दा नोंथाङा बे सोरां मन्जुआवनो गिबिसिन आगान होदोंमोन नामा गिबिसिन सोरां मन्जुआवनो आगान होदोंमोन आरो बेनि अनगायै जेरैहाय लाइमोन थिएटार निरिमाली थिएटार बारलाम्फा जोंहा बारदै सिख्ला सान्दो बावदिया पुर्णिमा आरो नै दा बे आलायारन थिएटार आलायारनाव नोंथाङा गिबि खेब तो आदैया बे जोंनि थिएटार जगतआव जोंनि जे बर' हारिमु बेयो बेसेबां नुजाखाङो नोंथांनि मथे बेयो नुजाखांनाया जों आगोलाव नुबोनाय बायदिबा एसेबां माबा गैयामोन बिहोमा गैयामोन नाथाय दा बर्तमान सोलिफुबाय थानाय जा स्तर बेयाव एसे माने बिहोमाया गोग्लैबोदों आरो ओंखायनो दा रायजो राजाफ्राबो थिएटार होनोब्ला नायनायखौ बायाखै बर'आवबोदि जोंहा दं गुबुन हारिया थायोब्ला जोंहा मानो थाया बेखौ जोंनि बर' समाजफोरा साननाया फैखांदों आरो सानदों निश्चय मोनसे समावब्लाबो थिएटारजों बे हारिमुखौ दैदेनलांनायाव जोंनि बर' समाजाव मा जाथाय सोलिबोदों खायसे जाथायफ्रा नायजाबनि गेजेरजों बेरखांलाङोबा रायजोआ मा लुबैदों आरो थिएटाराबा नायजाबनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों बेफोर बुस्थुआ बेरखाङो जेब्ला बेखौ बेरखांनानै रायजो राजाया बै काहिनिनिफ्राय आसलथे जों ओरैसो जानांगौ ओरै खालामबा ओरैसो जागोन ओरै जायोबा ओरै जागोन बे बुस्थुखौ मिथिना मोननाय जोंनि रायजोफ्रा मिथिना मोनबाय आरो बेनि थाखाय एसे थिएटारखौ एसे नोजोर होनाय जादों आरो माने गुबुनफोरनिख्रुइ दा माने बर'नि नायजाबाबो मोनसे साबना हामना नायजानाय मोनसे स्टेजाव फैदों आरो दिनै टेक्निकेलिथ' बहुत डेभेलप जाबाय बर' थिएटाराव दिनै नोंथांमोननि आलायारन थिएटारनि मोनसे नायजाबखौ आं बावैसो सिगां टाटिकुसिनि पारासकआव नायदों बेवहाय नोंथांखौ सासे संगालि बुंनांगोन बेखौ जों बर' राव संगालि बुङो माने CID इन्सपेक्टर तो बेवहाय नोंथाङा बिराद मोजां एक्टिं खालामदों माने स्पेसियेलि गोबांआनो अनसायदों आरोखि बेवहाय नोंथाङा सासे फाग्लानि महर लानानै जा नोंथांनि थांखि जे सासे CIDनि जा रल माने रियेल लाइफआव बेखौ नोंथाङा माने जोबथिं दिन्थिफुंदों आरो स' बे बिथिङाव आं मोनसे खोथाखौ नोंथांनिफ्राय मिथिनो लुगैदों बा गासै नायगिरिफोरनिसिम नोंथांनि बेनिनो मोनसे मोजां मोनसे एक्टिंखौ दिन्थिनो आं खावलायबाय जे CID इन्सपेक्टर जानाय समाव मोनसे इन्टारेस्टिं मोनसे नोंथांनि एक्टखौ माने एक्टिंखौ बे चेनेलनि थ्रुयै खोथैनो आं खावलायबाय नंगौ नों थार बाथ्राखौनो बुंदों नों थार बाथ्राखौनो बुंमारदों ओइ नों बे न'खरनि मा जायो
आच्छा नों आंनो मोनसे खामानि मावना होनो हागोन ना मा नोंजों लोगोसे बे न'खराव साबेसे सुबुं थायो साब्रै साबा गैया सानै गैला अ माय गड मा आं खारनायखौ सैमा बायदि खारनांगोन नामा सैमा बायदि नोंगौ आं सासे फाग्लामा फाग्लाखायनोथ' बयखौ आंखौ फाग्ला फाग्ला होननानै होसोथिङो गासै नायगिरि नोंथांमोना नुनो हाबाय नोंथांमोना मोनाबिलि समायाव जा स्टेजाव एक्टिं बेजों बे रियेल लाइफनि एक्टिंआ गोबां डिफारेन्स दङ बेवहाय साउन्ड मिउजिक माइक्र'फननि गोनांथि जायो बेवहाय साउन्डआ रोखा बेरखाङो अब्लाबो नोंथांमोना दिनै बे मोगा-मोगियाव नुनो हाबाय बिथांनि माने रियेल लाइफनि एक्टिं नोंथांमोना थारैनो अनसायगोन लोगोसे आलायारन थियेटारा दिनै 37थि बेहाय काल्पनायाव आगान होबाय जों मिथिना मोन्दों बावैसो सिगाङाव स' बेबायदिनो नोंथांमोननि जा जार्नि नोंथांमोननि जा थांखि बोसोरनि बेयो मोजां जाफुंनो हाथों लोगोसे दा समसिम आदैनि बैसोआ बेसेबांसो जाखो आंनि बैसोआ दा 64 इयार माने जों बुंनो थाङोब्ला आजिरा लानाय बैसोनिबो बांसिन जाबाय आरो ना सिनियर सिटिजेन बुङोब्लाथ' जों 60 बोसोरखौ हमनो हायो अब्लाबो नोंथांमोना 4 बोसोर आरो बारा जाबाय थ' बेबायदि बिथिङाव नोंथाङा 64 बैसोनि सासे सिनियर सिटिजेन जानानैबो जे नोंथाङा थियेटार जगतनि जा बर'नि हारिमुखौ अनसायबोदों बे थारैनो जोंनि जाखांफु माने महरगिरिफोरनिसिम मोनसे मेसेज होयो जे आदैया जे नैबे बैसोआवबो आजिरा लानाय सम मोननानैबो जे गावनि जा हारिमुनि मोनसे मोन्दांथि बेखौ दिन्थिदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोसे आदैया बावैसो सिगाङाव मोनसे खोथा बुंदोंमोन जे जोंना बे सोरां मन्जु थियेटारा 50 बोसोर जानो थांगासिनो दं जायखौ गल्डेन जुबलि थ' नोंथाङा बै समालागै थाहैगोन नामा थियेटार जगताव थियेटार जगताव आं बै समालागै थाहैगोन थानायनि सिन्था धारा दंखायो मानो होनोब्ला आंनि गथ' गथायफ्राबो बेखौनो बुङो दे बाबा नोङो 50 बोसोर पुरा खालामथारनांगोन आं गथ' गथायफ्राबो आंनि प्रति एसे इन्टारेस्ट होदो थाथार हाब्ला जोंबो निजायै न'आवनो खालामगोन ओरै खालामो आरो गथ'फ्रा रायलायो बेखौ साननानैनो फारसेथिं दा जोंफोरबो गेजेर ससेयावनो थियेटारखौ गारना थायोब्ला दे आदैमोनानो गारबायब्लालाय जोंलाय मा थाबावगोन मोजां नङाखायसो आदैमोनाबो गारदो ओरै मोनसे दा उनफोराव फैनाय जाफोरा जोंनि महरगिरिफोरनि मेलेमाव हाबहैयो होमब्लाना बिसोरना बानाय फैयो ओंखायनो आं जाहाथे बिथांमोनाबो बाया आं हामब्लाबो हामाबाबो रोंदारोंनि गेजेरजों आं जेसेबांहालागै फैबाय थिग आंनि साय बिथांमोना आरो बांसिन बैसोआव दावगालांनो हायो 50 बोसोर नङा 60 बोसोरजों गाव हानाय समहालागै हारिमुनि थाखाय जाहाथे नांथाबलांनो हायो नायजाबनि गेजेरजों थियेटारनि गेजेरजों बेनि थाखायबो आं बिथांमोनखौ खावलायो आरो ओमफ्राय मोनसे मस्ट इम्परटेन्ट कुइसन सोंनो नागिरदों आरो नोंथांमोना जे बे स्टेजाव डायलगखौ होयो थियेटार समाव बेखौ नोंथांमोना निजे मुखास्थ' लायो ना सोरबा मोनसे बुंहरो साइडनिफ्राय बे बुस्थुआ जोंहा रिहार्साल अबस्थायावसो जोंहा जे स्मार्ट सासे थायो बे स्मार्टआ रिहार्सालनि टाइमाव बुंथिनो हायो ओमफ्राय थियेटारनि समाव मोनसे मोननै पेन्डेला फैयो आरो गोदान अबस्थायाव खायसे गोदान गथ'फ्रा रायजोफोरखौनो गिनाय फैयो बावगोमालाङो जोंथ' रिहार्सालनि समाव मिउजिकखौ ज' मोना लाइटबो मोना जेब्लानाखि स्टेज रिहार्साल जागोन होनब्ला गासैखौबो ज' मोनबाय आरो रायजोनि गेजेराव अभिनय खालामनो मोना जेब्लानाखि गोबां रायजो नुगोन होनब्लानो बै गथ'फ्रा एसे समखिनाय भाब फैयो बे समाव ओरैनो मोनब्रै मोनबासो पेन्डेला बुंथिगिरिफ्रा थायो आरो बे प्रम्पटार थायो बिनिफ्राय टटेलि बन्द दाथ' जोंथ' प्रम्पटार गैया थारमाने नोंथांमोना स्टेप लानानै स्टेप माने गोसोआव फैखायो आरो थ' माने खै घन्टासो जायो मोनसे थियेटारा नोंसोरनो मोनसे थियेटारा 3 घन्टा नायजाबखिनिया ना डेन्स ड्रामाखौ लानानै डेन्स ड्रामा माने मा होनगोन बेखौ मेथाइ फावथिना राव गैयै मेथाइ फावथिना आरो मिउजिकखौबो लानानै ओरैहाय 3 घन्टा बबेबाया 3.5 घन्टा थिग बिदिहाय खारो आरो नाटकफोरा दानिया नैबे आलायारन थियेटारा दिनै गिबि बोसोर लोगोसे काल्पनायाव 37थि दिनै नैथि हर बे नैथि हरनि गासै मोनथाम पार्ट लादों नोंथांमोना मोनथाम नायजाबखौ लादों बे मोनथाम नायजाबनि नोंथाङा मा मोनसे नायजाबखौ बांसिन माने गोसोआव बोहोनो हादों रायजोफोरनि माबायाव एक्टिंआव आरोना दा आंनि गावनि फालनिफ्रायबा आंहाथ' नै दा मोनायाव जागोन
नोंनि थाखायनो गाबोन जागोन बै अख्राङाव आंनि मेन साबजेक्टआ जाबाय मात्र आं गांसे नाटकआवल' मेनलि साइडआव बे CID इन्सपेक्टर खिनिखौल' आं खालामदों आरो बाखिया साइडआव ओरैनो फिसा रल मोननै गांनै नाटकआव फिसा रल खालामनानै दं आरो माने बेबायदि बुङोब्ला बे बोसोरनि साबसिना नोंथांनिया मैया बोसोरनियानो आरो आंनि थाखाय बे सोर होननायनियाव माने नोंथाङा बे CID इन्सपेक्टराव माने मेन रलखौ मोनथारदों आरोना बे माने गाहाय मोनसे बे बोसोरनि माबा आरोना फाव स' थिगानो जादों आरो दिनै नोंथाङा बे आलायारन थियेटारनिफ्राय बेसेबांसो दिनै रायजोनि अनसायनायखौ मोनदों होनना सानो रायजोनिफ्रायथ' मोजां अनसायथिखौनो मोनदों रायजो राजाफ्रा गाज्रि बुङाखै बेबायदि माबा थुलुंगाखांनाय खोन्था बुंदों नामा सोरबाफोर फैनानै लोगो हमनानै लोगो हमना बुङो नै थांनाय खालारखौ गोसोआव गैला बिथांनि नामखौबो आंहा गोसो गैला मानसिया दतमानि बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथाङा फार्स्ट नाइटनि नाटकखालि बिथाङा आंखौ बरायदो आरो बेहाय स्टेजाव बिथाङा आंखौ बरायदो थारमाने बिथाङाबो सम्भब आंखौ बेसेबा गोबावनिफ्रायनो नायबोनाय दिनैसिमहालागि गावबो साहित्य एकाडेमि मोनलायबाय आं दि आरो दिनै नथमावनो नुफिनदो बेखौ बिनि थाखाय बिथाङा बाख्नायदों आरो रायजो राजाफ्रा मथा मथि फ्राय सिनायजोबनायानो बांसिनानो सिनायो दा साहित्य फालनिफ्रायबो गोबाङानो सिनायो थिग बेफोरबायदिहाय रायजो राजानिफ्राय गोबां बिहोमाबो मोनदों थुलुंगा मोनदों बिथांमोना बुङो आरो एदावनानै मा दाबो थैनो रोङाखैलै आरो बेसेबां बोसोर थाबावनो दे इसोरा रायजो राजाया थांना थानायखौ लुबैयो थांखागोन थांखानांगोन आं थैनोनो गोसो गैथारा मानसि होनना बुङो आरो लोगोसे नोंथाङा निजेनि हारिनि जा मोनसे सेन्टिमेन्ट दङ ब्रेनाव जे माने हारिमुखौ सिबिलांनांगौ होननानै नैबे आजिरा लानाय बैसोआलागैबो नोंथाङा नांथाबनानै दङ बेनो जोंनि थाखाय मोनसे माने बिहोमा थुलुंगा आरो नोंथांमोनाबो एसे साननानै नायनांगौ मानो होनब्ला बिथांमोना थियेटार जगतआव फैनानै जोबोद दुखु जारला सहायनो गोनां जायो दाब दाब जायगायाव जायगा सोलायनो गोनां जायो हरथामनि उनाव गुबुन गुबुन जायगा बेवहाय बिथांमोना गोबां खस्थ' मोनबोयो अब्लाबो जे बिथांमोना बे सिबिनायखौ बावगाराखै बेनि थाखाय आदैनिसिम रोजा रोजा साबायखर थायो लोगोसे मोनसे खोथा सोंबावगोन नोंथाङा बे आलायारन थियेटारखौ जोंनि बे दिनैनि मोगा मोगिनि जोहै रायजोफोरनो खावलायनो सानो जाहाथे जों थियेटार जगतखौ फोथांना लाखिनायाव जोंनि नायगिरिफोरनि मा मोनसे रल दङ बेहाय आं बेखौनो बुंनो थाङो जोंनि आलायारन थियेटारा देग्लायथ' गोदान थियेटार दा बिगोमायाबो जोंहा गोदान आरो माखासे जोंनि महरगिरिफ्रा गोदान बे हिसाबै रायजो राजाफ्रा जोंनो ओरैबायदि थुलुंगाखौ हरजानो आं लुबैयो जाहाथे बे थियेटारखौ दैदेनलांनायाव जों बबे लामाजों थाङोब्ला साबसिननिसाय हामसिनाव थांनो हागोन आरो महरगिरिफोरखौ जों माबोरैहाय जौगाखांनायाव लाबोनो हागोन बिनि थाखाय रायजो राजाफ्रा जों महरगिरिफोरनो आरो बेराफारसे थियेटार बिगोमाखौ एसे मोजां बोसोनजों मोजां थुलुंगाजों सावरायनायनि गेजेरजों बुंथिलायोब्ला थारैनो बे आलायारन थियेटाराबो रायजोनि अनसायनायाव रायजोनि बोर होनायाव दावगालांनो हागोन आरो बै अनसायनाया जेब्ला जोंनिफ्राय जानगाराव थागोन अब्लाना थियेटारफ्रा हायनायनि सायाव हायलांगोन ओंखायनो रायजो राजा लोगोसे हारिमुखौ मोजां मोनग्रा गासै जोंनि बर' माहारिफ्रा जोंखौ बेफोरबायदि थुलुंगा होलाङोब्ला दावगालांनो थाखाय निस्सय जोङो जानजि खाफ्रानो जोंबो फावसाया आरो जानजि खाफ्रागासिनो दं नाजाबोगासिनो दं बे नाजानाया निस्सय जोंनिया जाफुंसारगोन होननानै आं सानो आरो रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होयोब्ला थ' गासै नायगिरि नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथांमोना जाबायदि मोनसे अनसायनाय लुबैदों बेखौ दिनै गुबुन हारिनि बायदिनो बर' हारिनि थियेटार जगताबो दावखोबाय बेखौ नोंथांमोना मिथिनो हाबाय नायनो मोजां जाबाय साउन्ड लाइट इफेक्ट बायदिया मोजां जाबाय डायलगफ्राबो मोजां जाबाय लोगोसे जाखिनि नायजाबखौ बोसोराव बिथांमोना सायख'ना लायो बेनिबो मोनसे ओंथिया नुजाथिबाय थियेटारनि जोहै थ' जियानो जादोला नोंथांमोना दिनै मोगथाङाव मोगा मोगिखौ नुनो मोनबाय बिथांखौ गोबाङानो थियेटार जगतावसो नुदोंमोन अब्लाबो दिनै नोंथांमोना बे मोगा मोगिनि जोहै बिथांखौ नुनो हाबाय स' आदैनिसिम रोजा रोजा साबायखर नोंथाङा बे बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय आदै आरो लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलनिफ्राय आदैनि जिउआ आरोबाव लावलांथों गोबांनिफ्राय गोबां थियेटार जगताव थाबावनो हाथों बेखौ आसा थिनानै दिनैनि बे मोगा मोगिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै गोजोन्थों दे